Direct जाबाय नामा मेन्टेल गोनां जाबाय नामा मानसिया माथा गरम जाबाय नै गेम सिनिफा लावदुमसो नोङो माथा गरम जाबाय मानसिया माथा गरम जाबाय नै नायदो गेम सिनिफा बियो इनियाव गदाय नांगौनो बियो इनियाव गदाय नांगौ नै अ फैलाबो दं माथा ए फैला नङा दानिया गोदान मुस्लिम फैबाय ओइला दारिया दारा लानाया खै बोसोर जाखो 12 बोसोर 12 ओइ 12 बोसोर जायाखै दाखालिबो गैयामोन थांनाय बोसोरावबो गैयामोन लादोंसो खानानै नै बिराद मुस्लिम बायदि लादों नै मा दोङो आं बावला जादों बावला जादों नामा सावतालफोरा मानो बर'निखौ नायालै आंथ' सावताल नोंहा बुंलाय सावतालफोरा मानो बर'निखौ नाया मैयायो सावतालफोरनि खेलदोंमोन सावतालनि बाला मानसिया बुरजा जानाय सावतालफोरा ओमफ्राय सावतालफोरा माने बर'नि थाखाय खामानि नाया खेलखौ ओंखायसो आङो सावतालफोरनि खेलायाव फैनो बादों फायला गाबोननिफ्राय फैला नायदो गैया सावतालफोरानो गैया बर'निखौ नायनो बायो नायदो नारला खामबाय नांलायबाय बुलायबाय दानाबा नै नायदो ओंखायनो फाउल होनो बायोमोन ना ओंखायनो आं बुंखादों बुलायबाय होननानै फाउल होनो बायोना फाउलखौ होनो बायोना बेनिखायनो बुलायबाय नंगौना नङा रोङा नङालै नङालै माथो दावराव खालामबाय हागोन नै नायदो फाउल होनो बायोना बेनिखायनो दावराव खालामबाय फाउल होनो बानायखायथो दावराव खालामबाय दा बेनिखायनो फाउल होनो बायो बै आखायाव बोनायबाबो फाउलखौ होनांगोन ना नारनायखौबो फाउल होनांगोन ना आरो कख्रावबो दंबाबो फाउल होनांगोन ना रेड कार्ड होनैलाय रेड कार्डआलाय रेड कार्डबो गैयानो गैया ओमफ्राय गोमोबो गैया गोथांबो गैया होमबालाय मा रेफारिं जाखोलै बेनिखायनो फाउल होनो लाजियो नंगौ फाउल होनो लाजियो नायदो ओइ फाउल होनो बानायखाय माने बिदि खालामखो फाउल होनो बायोना फाउल होनो बायो हमलायनो नागिरदों लाजिदों अह नंगौ लाजिदों नंगौ नै फाउलखौ लायाना बेनिखाय गोदाव सोराव नायदो बेनिखायथ' अनलायबाय दा दावराव जाबाय थानाया आं बर'जों अनलायदो होनना बुंहरबायना ओंखायनोथ' अनलायबाय दायो माथो 24 माबा मिनिटल'सो जादों एल'ग्रा एफसि जालायबाय आरो दावराव जालायबाय खारथु आं थांगोन आं
ছেলে ভাই